Balai hambai, puilano ang tinit sengbai, pai manjak paijak, bobagrano puilano khulumungya pharu chini, TTADC ni, Council Chairman, Koknarwk Jagodish Debbarma no, hambaya pharu chini borom ngenang ien, Sohel Babu no. Hambai maya pharu tinin salo chini borom ngenang MDC Ononto Babu no hambaya pharu taku Krishoketu MLA Tripura Legislative Assembly joto panda lua jinai takuk tei bukuk song norno hambaya pharui mo Goria tero kok thaija thaini sawo yang gobang saglak बोबाग्रानो साओ T20 मैच देखा कुइलांग नहीं हिंसा गए थोड़ T20 मैच नहीं जाता नहीं साओ हाँ देखा ठीक है कि इंसान थंगी दी हिंसा हो बेलाय हम्बाई बोबाग्रानो मुइतुमानो तिनी बोबाग्राओरो आंग 2013 बुट बुसाफ्रु O beri phang tolawono bo boktidari thang payo hai bo muitu manjago kumari jokhon 2019 parliament election ni candidate purbo orono boktidari thang payo ni bo muitu manjago hai ini 3 bar bobagra oro boktobyo narnai hai Takurok chin bagi belai tongthokmani kok जों Goria terno tamangai जों Goria terhin what is Goria gobangma borok bekhar wabono buini bekha khnayang mo mas hawaiche mo Goria chini 151 নম্বর মহারাজা ধন্য মানিকনি আমালনো जों Goria mataino palainani chengo রাজা ধন্য মানিকনি সেনাপতিরং বুমুংজों যত ছিও রাই কচাক তে রাই কচাক বাই রাই কসম সংনো তাবুকনি মায়ানমার দেশো মায়ুং কুফুর রম তুবনানি বাগি রহর পুরু Barma desni rajani সৈন্যর রাইকেসা কসমছ এবং চিনি সৈন্য রাজা বাই বড় গারো রহর জাগমানি উলো 7-8 মাস নাকি আরো হাসাম হাপুং হাতাই কালাই মালাই লিয়া তলাউনো তাবু সুংলাই মা তো ভাইছে এবং যখন চিনি সেনাপতি রাইকেসা চংখা Tei manglaka thangi raja no mukham phunuknani mayung kupur sing tei rom tlangi mandi aurun te ka jorao aichugo rai kachakno baba Goria imango phaisa paika tawana de rai kachak kebo saw makhuk kintu angkhanamako mufuk romdi mufukno hasambo hatayo makhokri rohordi dukhi bai khawoi norokwa dukhino rombai hapung kasai thangdi ahaiklai hapung kasawoi chini senarok Barma desi senarok no porajito khayai mayung kufur rom tupuru bijoy utsob khaimani आज मताई आ मताई no Goria मताई goirogya मताई थेंग थेंग बुसाui tongo Goria ni goirogya ni Goria angkhaiti ei babe tini जों Goria ter palayo bubagra tangai Goria ter no palai dihni sa tini chini ha kemajak chini kok kemajak chini শাসন ক্ষমতা kemajak tabuk dewaisa जों थामसा ख्लायै chini mohani শাসন সেক্রেটারি বাগै dewaisa rai kachak rai kosom chongai choba khlai जों chini hanu uddar ma khainai
बाबा गोरिया नि तावैसो चिनि आशीर्वाद नांगौ बिनि बागै जों म गोरिया तेरनो साखुआय ताखौ दै बुकुमजो दिनै गोमाजाक देशो चिनि टिटिएडिसि हापां फाइमानि उलो मनो पुइला 36 बछरो गोबांमा गोजा गुफुर गोख्रां गोबांमा बदल हापांगो आचुखा केबो हारि बुइसोनि छुटी घोषणा खाइया ट्रिंगनि बागै घोषणा खाइया हियाबा तिप्रा मथा एडिसि हापांगो आचुगै दिनि गोरियानि बागैबो हारि बुइसन बागैबो ट्रिंगनि बागैबो हजागिरिनि बागै सांग्रुमानि बागै तिप्रासारुनि समस्त पूजाओ जों छुटी घोषणा खाइगा तामो माले चिनि बरफनि कालचार नो जों मोथाङै मातिसानाय बिनि बागै गोरिया तेर गायनान बागैबो प्रत्येक साबजुनालो जों 44टा साबजुनालो 44 लक्ष टाका ताकलाय खरच खायनान बागै पुइला सिद्धांत खायनो सारा त्रिपुरा तिनि गोरिया तेर गायजागै दङ এবং बुबाग्रा सावो फिनांगो फाइनै बिसिवो एक एकटा साबजुनालो 1 लाख टाकाया 3 लाख टाका खरच खाई जों गोरिया तेरनो पालायनाय सारा भारतवर्ष बरनो जों खुलुमनाय गोरिया चिनि मताय मोथांनानि चिनि काइसा मताय महाराज रक्तुइ फैमानि मताय तिनि म सालो जों अरो जे पान्डा खाइका म पान्डा लुआजिनाय रंनां मा सावै चिनि सामुं पाइनानि कगया जों अरो तिनि रिगनाय रिसा रिमाय गोबां मानसिनि तागमुं गानमुं रंनो स्टल खुलबि जों फालमानो चिनि जामुं आवान बाङै दङ आवान सग्रां दङ गुरिया माइरुंनि गोबां मा आवान जुवान जों सोनाबमानो वाक बाहाननि मसुदेंगो तग मसुदें चाइमानो जों गोबां मानसिनि लाइफां गदक लाइफां जाखिरक फुड फेस्टिवल नि একটা টাইপ ওরো যদি जों तेर खाइगाय बानिया खाइगाय चिनि गानमुं तांमुं रंनो बुइसिगामो जों बाय जों पाइलै खामो तिप्रासा माने जमातिया देबबर्मा चिनि 19 हदा प्रत्येक हदानि स्टल खाइयै जों जदि गाहाम गे खाइमांगाय चिनि कालचार देबो सिनि जागनाय पक्ता थानि ओं बाइजाल बारि स्कुलो कुनो एक समय रिगनाय वानजि गानै चिनि तिप्रा जुग्रक स्कुलो मा फायो रिगनाय बरक कान्दिनान बागै मुभमेन्ट नोंखा आन्दोलन नोंखा चबांखा तिनि चिनि बरिरक रिगनाय बरक गानै शहराव थांगो स्कुलाव थांगो फोरोंदानि थांगो शुधु आबया बुबाग्रानि लिडारशिप बाय तिप्रा मथा एडिसि हापांगो आजुगै जों सिद्धांत खालायगा प्रत्येक सोमबार दिनो तामो वानसा तकसा एडिसिओ चाकरी खाइनाय रक तिप्रासानि ताक बरक गानै मा फाइनाय मचिनि सिद्धांत हायचे चिनि गानमुंनो जों दामरु नरक नुखना थांनाय सोमबार दिनो सुहेल बाबु दांनाय बरै बो अफिसआव थांगो हायचे चिनि ताक बरक गान बरक चुमुइ बो अफिसआव थांगो आनबो गामसा गानै थांनि माने आं सागा गामसाव आं थांगियाखो उ वेस्ट फुड दे ना वाच फुड दे हिन आसु जरापान थांरानो को हायचे तरक दांनाय बरथानि जों थांना नांगाय जों मा थांनाय वाइनजोग रकसे एडिसिओ चाकरी खाइनाय रक रिगनाय बरक गानै फायै आं से सिनि मालिया वाइनजोग रकनो तिप्राजोग ने कक बरक साइ दंमानि उलले वानसा कक सावो सार आमी बाঙाली आसक नाय थकाय नों खाइका ना सरकार जखन आइन करसेटा पड़तेই হইব जों थामसा दंमानि बागैसे दिनि वानसापान चिनरिगनाय बरक मा गानो बिनि बागै जों थामसा मा दंनाय थामसानि जबानोसो जों मा राग्लिनाय गोरिया तेरनि बिसिङो गोरिया मतायनो जों मा सुरिनाय चिनि थामसा दैबो राखथों थिनांगो चिनि हाजों फिरगि मानथों दिनि कक गोबां सानान जरे फियाबा कक गायसानो आं बार पिरो आ कक सावमानि नरताम हुनि दिनि घोषणा खाइगा रिसा म रिसाया कक बरबे मनो रिमाइसे नहायते
बांग्राव शर्मानी पागरी शर्मानी ततराव फानमानी अमरिसाया बुरीरो 100-200 বছর আগে ব্লাউজ যখন বাজারও নগরিয়ানি আগে চিনি বুড়িরগনি বাগেই মনো ব্লাউজ মনো চিংরিসা নগর সরকারকে পিয়াবা বাংরাও ততরাও ফানমানি जोंजे बखरगो पागरी शर्मानी मनो जों रिमाइसे नहायते बिनि बागै चिनि कक सामारगनो जों जे आसल कक आबनो रुतुगै जों माति खालायनाय जों गाहाम बाबे मा सानाय मो रिमाइसे रिमाइ रुवै चिनि बरम गोनां रगनो जों बरम याफारनाय आकक मा सानाय गोबां कक आं सालिया जोंबो नयदान सिमि नखरजाक बुबाग्राबो नखरजाक बिथिरक जाना नागो हायबानो बाइजालो बसावो अरकेबो कक साया मोखां फुनुकमानि पान्दा सिबि जेंनाय बुङायजे थांदि मोखां फुनुकदि थाङि बायदि किन्तु अर फाइमाले पुइला मञ्च तुबजाका तारपरे तला चेयारो मा सुखा आबन साकाके गारि साका असुक दिनजाका अमो मोखां फुनुमा बायसिनि जों थांलाय मालिया हायबानो दावाइसा बाइजालनि बररक बाय मालाय फिका नरनो नुगे आं गालाय तंथका जतनो गाहाम तंबाय जादि आसिक साविनान कोगना नरन मथाक्सिनो टिप्रादो फ्लाइ ब्लकथम बोबाग्राय ब्लकथम तिनी अमाय नाइट प्रोग्राम खामान बगै अबनियागुलो ताइबो बेले बेले हामै मारो चिनि बुबाग्रानो आसिके मायग्रा बोतिनि सरि हामै तिफना चिनि आमसे फाइन नि भको रिमा पाइ लोग्रिनो सफाक्या पुइला बरके सामानि बुबाग्रा चिनि आमसे लोग्रन सरप्राइज ना मुसिजागु तिनी इनभाइटेशन स्पेशल सौगी अपनो तिनी थानाय आवन बचिनि बुबाग्रान चु बेला बेलेगन पेपले हमरि बिन बा पा गया बखरने छु तिनी पुलिस गाइचिन आमसे फेमनी हार कोर फाइके आबनि यागलो सत्राय फां आबनि यागलो तिनी बाइजाल बारी अमन पाइथाक प्रोग्राम ने तिनी चिनी तिनी तेबो हमै मारे चिनी TTAD साहापान चिनी ऑनरेबल चेयरमैन सर जगदीश देबर्मा बेला बेलेगन हम्बाय तिनी जरा चिन बगै सामान बगै आबनि यागलो तेबो हमै मारवो चिनी TTAD साहापानि ऑनरेबल डेप्यूटी CM बर्मन सर अनिमेश देबर्मा बनो बेला बेलेगन हम्बाय तेबो हमारिवो चिनी TTAD साहापानि ऑनरेबल MDC चिनी बर्मन सर अनंत देबर्मा बनो बेला बेलेगन हम्बाय तेबो हमारिवो चिनी त्रिपुरा लेजिस्लेटिव असेंबली नि ओबो चिनी बरं बनang MLA बिश्वकत देबर्मा बनो बेले बेलेगन हम्बाय तैबो हमारिवो खरकसा चिनी जत सोशल एक्टिविस्ट रंगनो ते चिनी जत क्लब में आदम सुना प्रेसिडेंट सेक्रेटरी ते जत तिनी कलम देखिलाई तिनी अपादा संसने चिनी जत आमचेल लोक रंगनो बेले बेलेगन हम्बाय तिनी अजरावत नामनि करू चिनी आदम साइथांका चिनी गोरियान सालो चिन बेले खातो खाजा तंग थलाइने तै हाइनो जों सुरिलाइने बाबा गोरियान बिसुथै चिन जत थानसे खायै चिनी बुबाग्रानि चिन इमांना मोक्ते सामनान बागै बुबाग्रानि चिन वान लास्ट फाइटन चिन कपलाय खानबो चिन जत थानसे मांगलाइने चिनी गोरिया सानि बिसु चिन जत पालिस समय मातांगाने जत रेडी तंगब्ला जत रेडी तंगब्ला यावन सुरिलाइनाय चिन जत पाल खाय चिन सालनुलाइनाय तिनी अजरावो हाइनो हाय बिसुको कलक सागला तिनी आदम नारवेसन बुखातिन टेपको काम खालामनाय चिन बुबाग्रानि टेपको खालामनाय तिनी अमन आं कसारना मुसुंगो फाइफोर काहाम करनगा फाइमा हाइकेनो पांदा पाइ काहाम करगेनो को सगलाय जादि तागे तिनी अ पांदा बिसते चिन जत काहाम करनगलाय खातो खाजा गलाय चिन तैबो हामसालानि बिसते थानजों माना तिखलाय चिन खरसन चोबालाय दि तिनी बागे आसनो तै फाइनि बिसिनो बजु तैबो काहाम खलाय चिन प्रोग्राम खालायनाय खालिओ तैबो काहाम खलाय चिन खालायनाय जों अरतेब नायथखलाय जों चुबा लायनाय तैबो बुबाग्रा जों पावर गामि गामा जो तैबो कत्रखलाय जों गरिया पालायनाय दिनै बागासिनो सितु नजों काहाम गुरुं तंदि जतन हम्बाय खुलुमबाय